गिबियाव आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो बे भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसोनि गोजोननाय अननाय जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअजों आङो दिन्थिनो थाखाय टेस्टिमनि होनो थाखाय आं आखायाव लादों जे सासे गोबाव सम खर' मोदोम आथिं आखाइ साख्रुबनायजों बिस बिदेनाजों बुंफबनाय सासे आइजोआ उदालगुरिनि आइजोआ जोंनि केपिसि मिनिस्ट्रि इउटुब चेनेलखौ नायनानै बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लानानै कासिकत्रा प्रेयार सेन्टाराव कन्टेक्ट खालामनानै प्रार्थना खालामजाफैनाय आर'ज खालामनाय उदै बासिनायनि गेजेरजों बिथाङा गोबाव सम डक्टरजों अजाजों ट्रिटमेन्ट खालामनानै हामै बे देहाखौ कासिकत्रा प्रेयार सेन्टाराव सोखाजानायखौ मोननो हाबाय। बिथांनि बेबायदि जानाया 1 बोसोरसो जाबायमोन आरो बिथाङा एप्रिल मासाव जोंनि कासिकत्रा प्रेयार सेन्टाराव फैदों आरो 21 दिन उदै बासिनायनि गेजेरजों बिथांनि बेमारा सोखाजानायखौ मोननो हादों। आं बेखौनो बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेरजों आं शेयार खालामनो सानबाय, नोंथांमोना नायलांदो। आंनि मुङा प्रिमि दैमारि। गामिया डिस्ट्रिक्टआ उदालगुरि गोलैयो। ओमफ्राय गामिया रौता 2 नं कपसा होननानै बुङो। ओमफ्राय मा जायामोन आब'? आंनि बेमारा जाबाय सानाय सुनाय, बिदिनो आथिंफोरा बिराद सेन्देल गाननो हायैनि सायोमोन आरो सम सम बुयोमोन। आथिङाव मालाबा सायो आरो आथिङाव सानाया गैयाबा आरो आखायाव सायो आरो नैबे आसिफोरा ओरैबायदि ओरै मोजोमनो हायामोन, गोदोनाफोरा नायफिननो हायामोन, बिखुंफोराव खारदिं गथा सायोमोन। दा बेफोरो डक्टर नायदोंमोन नामा? डक्टर नायदोंमोन आङो। डक्टरखौबो गोबां नायजाबाय आरो फिसा बिला डक्टर दां नायजायाखै, गिदिर डक्टर दां नायजादों। गासै डक्टराबो आंनि बेमारखौ हमनो हायाखै। हमनो हायैखाय आङो गोबां दुखु जायोमोन, आंनि बेमारखौ मानो रावबो सोखानो हायै जाखो। फिसा बिला डक्टरजों आं नायजायाखै, एसेबां गिदिर मोजां डक्टर स्पेसियेलिस्ट आं नायजादों, अब्लाबो आंनि बेमार दंमोन। मानो बिसोरलाय हमनो हादिया होननानै आं बिराद गोसोआव दुखु जायोमोन आरो सिन्था जायोमोन। मालायफोरा माबायदि एसे मोजां देहा लानानै मावना दांना जानो हादों, आंलाय मानो बेबायदि जाखो होननानै आं बिराद दुखुजों आङो गिखारजों मालाबा बिराद मेगन मोदै गारनो गोनां जायोमोन आङो। नाथाय आङो सानसे समाव बेबायदिनो आङो बिराद इसोरनि बाथ्रा आङो नायोमोन, ससियेल मिडियाजों हरनाय इउटुबफोरनि इसोरनि बाथ्रा। आं इउटुबावहाय नुनानै बे कासिकत्रानि प्रेयार सेन्टारावहाय गोबां मानसिखौ फैनानै फास्टिं थानानै बेमार सोखाजानायखौ आं नुनानै आंबो बे इउटुबावहाय कन्टेक्ट नम्बर होनायखौ आङो कन्टेक्ट खालामनानै आंबो बेयावनो फैनानै 21 दिन फास्टिं थानानै आंनि गासै सानाय सुनाय बिस बिजिना बेफोर गासैबो 21 दिननि जानाय लोगो आंनि गासै सानाय सुनाया इसोरनि अननायाव आं सोखाजाबाय। नोंथांमोननि बिख'नानै होनाय, नोंथांमोननि आर'ज गाबनानै होनाय आरो आंनि गाबै आर'ज खालामनायखौ इसोरा खोनासंबाय। बेनिखायनो आङो बिफा इसोरखौ हाजासे आंनि गोसो गोरबोजों इसोरा बाख्नायजाथों। नोंथाङाबो बेबायदि सोखाजानायखौ लानो हास्थायो नामा? बा नोंथाङा माबा मोनसे सैनांनायनि गेजेरजों दङ नामा? जुदि दङब्ला जोंनि गाहायाव होनाय डिसक्रिपसनाव नोंथाङा कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नोंथाङाबो बे बेरामिनिफ्राय सोखाजानायखौ मोननो हागोन आर'ज खालामनायनि गेजेरजों। बिनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननो फंसे बाथ्रा बुंनो सानदों जे नोंथाङा सोखाजानायखौ मोननो हास्थायो, नाथाय गावनि गोसोखौ फिनफिना, गावनि गोसोखौ सोलाया। जेब्ला जोङो लोमजागोन आरो मुलि जागोन, मुलि जानायाव जुदि नोंथाङा गोखै जादेरोब्ला बेयो माब्लाबाबो सोखाजानायखौ मोननो हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा सिगांग्रो इसोरनियाव गावखौ गुरै नम्रथा खालामनानै गासै गाज्रिनिफ्राय गोसोखौ सोलायनानै इसोरनियाव गावखौ गथायनांगौ। अब्लासो जोंनि फारसेथिं थानाय उदै बासिनाय आर'ज खालामनाया इसोरनियाव सहैजागोन आरो नोंथाङा बेरामनिफ्राय सोखाजानायखौ मोननो हागोन। बेखौनो आं बुंनानै नोंथांमोननो शेयार खालामबाय। इसोरा साफ्रोमखौबो नायगिरिफोरखौ गेदेर बोर होथों।